जायनो लास्टसिम थानो हायो बेनो 100 थाखा मोनगोन उइनार ओमफ्राय जायनो आउट जायो बेनो बै खाजाखौहाय मोनसे मोनसे मोनजालांगोन आरो दे रेडि 1 2 1 2 1 2 1 2 2 1 1 2 1 啊！哎呦我的妈！对啦，मिलुआ खाजा मोनसे मोनलांबाय दे रेडि 2 1 2 खरा खरा बाद 1 2 1 2 2 1 1 2 2 2 खाजा लानो थांदो खाजा मोनसे मोनसे आखाइखौ दे रेडि 1 2 1 2 1 खरा खरा बाद 2 1 2 2 1 2 1 2 1 1 सासे थांलायबाय आखाइखौ दे रेडि आउट जागासिनो दं बांद्राय बुरजा गैला दे 2 1 2 1 2 2 1 2 1 2 2 1 खरा बाद्रा माइ फासेसो बारो बाज्ल' बारनांगौ दे 1 नै सान 哎呦我的妈！ आउट जाबाय जेननाया खाजा लानानै थांदो मोनसे साब्रै दं सानैल'सै आयाव फैसा मोननो ख्लाब जाथारबाय बिस्रा खरा बार आथिङा माने फासेयासै दे बिस्रा खाजा मोनजाहैबाय सासे जायनो देरहायो 100 मोनसिगोन बिसोर सानैनि गेजेराव दे 2 1 2 1 2 1 2 1 2 1 1 2 2 सानैबो आउट जाबाय दाना 哎呦我的妈！ सानैबो आउट जाबाय दे सानैबो आउट जाबाय नालाय दे नोंस्रा गोदान बारसिन मोनसिगोन दे 1 निफ्राय थाबसिनदो नङाबा ओरै 2 आव थाबसिनदो दे 2 आव नङाबा सोरनो प्राइजखौ होनो जाल्ला जाबायना दे रेडि 1 2 1 2 1 2 2 1 2 2 खनिका आउट खनिकाया खाजा लाना थांदो उइनारनि प्राइजआ मानो थाखो ना बावनो थाथ' नैबाव थाथ' 100 नि खाथियाव थाथ' र' बिथाङा 100 देरहासार जानो हाबाय 100 मोनबाय गथायदो प्राइजआ 100 जों लोगोसे खाजा मोनसे दैमासे उइनार गार्ल